नि गेजेरजों नुदों थारैनो बिदि नंजोबद्राया बेयाव राजनिति हाबदों बे राजनितिखौ जोङो गोजानाव थालायनांगोन जेंनाया मा मोनफ्रोमबो राजनितिक दोलोआनो दायित्व दङ सोरबा सरकाराव थानायल' दायित्व गैया बेखायनो क'क्राझार रायजो राजाफ्रा जाहाथे गुबुन मोनसे खस्थ'आव गोग्लैनाङा बिनि थाखाय सरकारा निश्चय बेबस्था खालामगोन जरा हिसाबै जों एसे गाहायाव थादोंब्लाबो थांनाय समफोरनिख्रुइ जों जुदि VCDC वाइसआव प्राइमारि वाइसआव जुदि जों नायो जोंनि भट शेयारा जोबोद बारायदों जोबोद गोजोननाय मोनदों जे नैबे पर्बतजरा ओनसोला थांनाय बाराव धुब्रि समस्तियाव दंमोन धुब्रि बियाबाव दंमोन दिनै क'क्राझार बियाबाव फैबाय दा बेखायनो आङो दिनैहाय जोंनि इलेक्शन स्टियारिं कमिटि बेखौ सिमफायनायजों लोगोसे बिथांमोनहा बरायनाय हाबाफारि लादों आरो साबायखर बावनाय हाबाफारि दा बे हाबाफारियाव फैनानै जिहेथु गोदान मोनसे पार्ट क'क्राझार बियाबाव हाबफाबाय बिथांमोननियाव गोबां मावनांगौ हाबाफारिफोर थागोन दा बेखौ इयुननि समाव बिथांमोनजों सावरायनानै निश्चय मावनो थाखाय थियारि आं जादों गोग्लैसोनाय होनोबा पर्बतजराल' नङा जाहाबाव मोनथाम जिल्ला दङ क'क्राझार बेनिफ्राय चिरां आरो बाक्सा बे मोनथामबो जिल्लायाव माखासे ओनसोलफोर दङ जेराव कमिउनिकेसन रड कमिउनिकेसननिफ्राय लानानै बिनि लामा दालां थाखाबायानोसै बिनि उनाव मा होनो दैजों खुरखाजानाय माखासे मिथिंगायारि जिखिनि उसुबिदाफोर दङ बेबो दङ आरो जुनाद आरो मानसिनि मोनसे दावहा बेबो दङ दा बियो पर्बतजराल' नङा चिरां जिल्लानि सा ओनसोलाव बे जाफ्लेबाय थादों लोंग्रा दैनि अभाबा दङ निस्सय सोलोंथाइनि थाखाय माखासे जायगायाव सोलोंथाइनि फसंथानफोर सरकारि खालामनाय जायाखै बे मोनसे जेंनायाबो दङ बेखायनो बे जेंनाफोरखौ बबेखौ सिगांग्रो खालामनानै मावग्रोनो हायो बिनि थाखाय निस्सय नाजानाय जागोन बे बिटिआर सरकार दङ सरकारा बेखौ रायजोफ्रा जेरै बुंदों बा जेरैहाय मिडियानि गेजेरजों नुदों थारैनो बिदि नंजोबद्राया बेयाव राजनिति हाबदों बे राजनितिखौ जोङो गोजानाव थालायनांगोन जेंनाया मा मोनफ्रोमबो राजनितिक दोलोआनो दायित्व दङ सोरबा सरकाराव थानायल' दायित्व गैया बेखायनो क'क्राझार रायजो राजाफ्रा जाहाथे गुबुन मोनसे खस्थ'आव गोग्लैनाङा बिनि थाखाय सरकारा निश्चय बेबस्था खालामगोन आरो बिनि थाखाय खामानि मावबाय थानाय जागोन रायजो राजाफोरखौ खावलायनाया बेनो जे जोङो एसे धैर्य मोनसे थानांगोन निश्चय धैर्यनि गेजेरजों आरो सावरायलायनानै बबेया माबायदि मावग्रोजायो बेखौ निश्चय नायनांगोन बिनि गेजेराव माखासेखौ आं नायनानै दोनदों जेरै दै खुरखानाय मोनसे बिराद गिदिर जेंना बे मोनसे गुबुन मोनसेया जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलजों जिखुनु जोंहा ट्रेन लाइन खारो जोंहा गुसाइगावनिफ्राय लानानै बासुगावसिम थांनाय कभिडनि सिगां माखासे पेसेन्जार ट्रेनफ्रा लाखियोमोन दा लाखिला होननानै बुंदों दा बेखौ दिनै सालु खालामफिननांगोन निस्सय बिनि थाखाय मोनसे खामानि मावनांगोन लोंग्रा दैनि बेबस्था दिनै सा ओनसोलाव जोंहा ओरैहाय दादगिरिनिफ्राय लानानै आमटेका ओनसोल बे ओनसोला लोंग्रा दैया ओरैबायदि क्राइसिस जाबाय दा माने दैनि जिखिनि लेयार बे लेयारा जेराव बरिं खुरदों बे बरिं खुरनायनि माने थालानि गाहायाव थांबावबाय बेखायनो बे लोंग्रा दैनि जेंनाया बिराद गिदिर मोनसे जेंना जानानै दं दा बेफोरखौबो निस्सय दिनै JJM खालामदों खिन्थु JJMनि हाबाफारिफ्रा बहाबा दासिमबो जाजोबाखै बेखौ मावनांगौनि निश्चय गोनांथि दं आङो जोबोद साबायखर जासिगोन मानोना पर्बतजरा हिसाबै जों एसे गाहायाव थादोंब्लाबो थांनाय समफोरनिख्रुइ जों जुदि VCDC वाइसआव प्राइमारि वाइसआव जुदि जों नायो जोंनि भट शेयारा जोबोद बारायदों दा बेखायनो आं गोजोननाय मोनदों फैबाय थानाय माखासे बिसायख'थियाव जों जे बयनिख्रुइबो सिगाङाव थाहैनो हागोन बे लामाखौ जों नुहुरदों बेनिखायनो साफ्रोमबो पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गोसो जाहाथे बायाजासे जोङो दुइ गुन मोनसे गोसो बोलो लानानै जाहाथे खामानि मावो बेखिनिखौनो आङो खावलायदों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFA BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा
लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।